everyone and welcome back to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो। ओमफ्राय बे साननैसोथ' बिराद गरम जागासिनो नङा होमबा? गरमनि थाखायनो बिराद असान्ति मोनगासिनो बे साननैसो। ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय जोङो आलासि जानो थांदोंमोन जोंहा आबौनि बिनानाव आबै जाहैगोन जोङो धेमाजियावहाय। माने आं मालाबानो थांखांनायमोन मार्च मान्थआवनो थांदोंमोन दायोथ' नै जुन जालायलांबाय। ओमफ्राय आं भिडिअ खालामना दोननानै आपल'ड खालामनो मोनाखैमोन। मानि थाखाय आपल'ड खालामनो मोनाखैमोन माने बिसोरनियावहाय न'आवहाय बांद्राय एसेबां बिदि नेटवर्क मोनामोन आरो। ओमफ्राय आं बानानै इदिट खालामाखै बिदिनो थालांबाय। बेयावनो लेट जाबाय आरो ओमफ्राय भिडिअ खालामना दोननायखाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै खालामनाय जाबाय। स' जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय जों दाबो सौफैयाखै सिलापथार बारबाय। सिलापथार बारखांनानै मोनसे स्टेसन मोनबावो। बे स्टेसनखौ बारबाथाय मामोन सेमोनसापुरि मोनगोन अब्लानो सौफैसिगोन आरो। बांद्राय गोजान गैला मोनफैबाय। मोनबायनो नांला बे स्टेसनखौ नै लासै जाबाय। माबानो फैबाय होनना बुंदोंमोन आरो ना। स' दायो जों मोनफैबाय सेमोनसापुरि स्टेसनावहाय। ओमफ्राय ओंख्लायबाय जोंखौ लांनो फैगासिनो। माने बे टाइमावहाय एसे थान्दामोन मार्च मान्थ ओमफ्राय फेन गारियाव जनायजों बार गुसु गुसु नांनायजों एसे गोजांनाय मोनबायमोन आरो बिनि थाखायनो जोङो गाननानै लादोंमोन ड्रेसफोरखौहाय। लाजायोथ' लानाङो। जिबना लांफैदों जोंखौ। हाय बेजों मेंबाय नायलाय खोमा आंखौ नुदों ना नायलाय नुवाखै र' आं माबानानै खोमसिलायबाय मेंजोब्बाय। दिनैसो फार्स्ट टाइम बिदि गोजान गाखोदों। हेल' एभ्रिवान। ओमफ्राय मैया जों सफैनाया एसे खोमसिबायबो लेट जाबायबो नालाय ओमफ्राय भिडिअ खालामनाय जायासै। ओमफ्राय दिनैहाय एसे खालामनोसै होननानै भिडिअखौ खालामनाय जादों नोंथांमोननो देखायनि आबै आबौमोनखो। नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय जों बेरायनो थांनो ओंखारदों आरो दायो देखायगोन नोंथांमोननो। नै जोंना आबैमोनना न'आ बेनो। सासेयाबो ओंखारना नेनानै रेडि। नेक्स्ट भिडिअआवहाय देखायगोन आङो बेरायनो थांनायखौ। ओमफ्राय दायो देखायथ'ला। नै बे आबौआ आंखौ फाननोसो नागिरबाय। आंखौ लाखिनोसो नागिरबाय मेरि हौवानो। सोरनोमोनलाय मेरि हौवानो नामा? मेरि हौवानो बेसे मोनगोन आंखौ फानबालाय? नोंखौ 1.5 लाखसो मोनगोन। आबौआ नै दाख्लै जोंनाव थांनाया बे आबौआ। ओमफ्राय आबौआ इथिं खामानि मावगासिनो आंखौ फाननोसो नागिरबाय दानाबा। आरो सासेखौ 1.5 लाख मोनगोन नोंखौ 2 लाखआव मोनगोन खिन्थु। आंखौ 2 लाखनि फाननोसैनो ओमफ्राय दैजिरिखौ 1.5 लाखनि। आंखौ फाननो ओंखारदों नै बे आबौआ। माबायदि आबौ जायो जोंहानि आबौनि बिनानावखौ आबौआ लाबोदों आरो। सानसे 7 आवार्स ट्रेनाव जनानै फैबाय जों मैया ना आबौ? नंगौ। मा जाहैसै आबौआ एबाराव? आं ना फिसा फिसा जाहोगोन। आयु ना फिसा फिसासो। जोंहालाय सु गैयिखौ जाहोगोन। जोंहालाय दाउला खासि मोनजागोन होननानैसो फैथारदोंमोन। दाउला खासि गैया जोंनाव। दे जि जाहोयो बेखौनो जानोसै आरो। एसे मटि फुंनानै थांसै जानानै हामख्रेंखा नालाय ना आबौ? नंगौ। बे आबौ बिसोर रावबो गैखाया साथामल'खासो आबौ आबै ओमफ्राय आबौ आबैनि फिसाज्ला सासे दं आरो। आं आबैखौ देखायनि नायगोन ना आबौ नायगोन ना नाया? नायगोन। देनां भिडिअ नायगोन ना? नायगोन। र' देखायनि। नाय आबैया आथिं बन सिनखावगासिनो बन सिनगासिनो। आबै बन सिनदों। आबैया बिराद खामानि मावखायो गोदोनिफ्रायनो ना आबै? मा जाहोखो ना आबै जोंनो? दाउनि जाबाय मैया दाउ जाबायना ओमफ्राय दाहाय फुङाव ना जाबाय। दा हराव मा जाहैसै आबैयासो मिथिगोन मालिकफोरासो। बे जोंहा आबौनि बिनानाव आरो ना। एसे गोजानाव मोनबोखाबाय आबैखौ ओमफ्राय बेरायनो जोंहा मोजां जाबायना। एकदम जायगाफोरा साफा नालाय मालाय बिसोरना। फुख्रि बे फुख्रिया बिसोरनि नङा बिसोरनि फुख्रिया बैथिंजाय दं दै दं नालाय फुख्रिनि नाखौनो जाहोबाय फुङाव जोंनो। ओमफ्राय जायगाया एकदम मोजां आरो साफानो। फैफेराखै दिनै एबारसो खनसे फार्स्ट टाइम फैदों आरो ना बेनिखायनो मोजां स्राय स्राय मोनफैदों जायगाफोरा गुवारनो। फाथैबो मेरला दंसोगारो नै फाथैया मासे बुरजा आबौ फाथैया
ए गलमरिससो ए आंलाय फाथैसो दंदोंमोन बैखौ गलमरिससोनो बैयो ए बैयो गलमरिस ओमफ्राय बै जोंनिया फाथैसो दां माथो ना आबौ ए फाथै नङा गलमरिससो गलमरिस मोसौ गलि बियो ओमफ्राय बियो माइ दोनग्रा न' बाख्रि बियो ओमफ्राय बैथिं इसोर फुजिग्रा मन्दिर बेनो आरो स्मल फेमिलि साथामल' रावबो गैया सोरगिदिं साफा दोनो मालाय आबैयानो हारसिङैनो बेथिं बन दोनग्रा न' बिथिं लाव गायदों नै लाव गायनानै दोनदों बिथिंबो लाव दं ओइथिंजायबो लाव दं बेखिनियानो बे बारिया बिस्रानि गोनजा आरो जि गुवारखा बारिया ओमफ्राय खाथियाव फुख्रि दं बैथिंजाय ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौहाय दिनैनिखौ बेयाव दोनथ'नोसै ओमफ्राय बेरायनो थांबाथाय देखायगोन बेरायनोथ' थांखागोन बेरायनो थांनानै रेडि जाना दं नै बिदि गानबाय आङो दिनै दैजिरियाबो बैथिं रेडि जाना नेगासिनो गारिया मोनफैथ'वाखै गारिया मोनफैब्ला थांनोसै आबौमोनहानि फिसाज्ला जायखौ आङो दादायसो जागोन माने बैसोआ आंनि उन्दै नाथाय सोमोन्दोआ गिदिर जाहैबाय नालाय बेनिखायनो दादाय जागोन आरो खाय लांगोन नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था बेरायनो थांनाय स' बाय बाय सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ